सानसेखालिनि बाथ्रा बनफारा मुंनि दरसे गामियाव दैमालु मुंनि सासे मानसि दंमोन। दैमालुआ जोबोर गोरिबमोन। थाइफा थाइनै रां थाखा खामायनो बियो मानसिफोरनि न' थांना खामानि सोंहैयोमोन आरो जायनाव जा खामानि मोनो बेखौनो मावना होयोमोन। नाथाय अब्लाबो आखायाव गरसेबो रां थायामोन। हाथायाव होंगो दोंगोनि गेजेरजों दैमालुआ गाव सिनायनाय दखान फारसे थोंजों थाबायलांनायसै। आदा नब, माइरं आरो दालि एसे नांगौमोन। आं गाबोननो आंनि बाखि जानाय माखासेखौ सुख'गोन दे। दैमालु, आंना लसाव लस सोलिगासिनो दखाना। नोंनि माल बाखि लानाया ओरैबायदि बुरजा जाबाय दि आं हिसाब खालामनानैनो मेंलायगोन। बाखिखौ गाबोन सुख'गोन होनैनो बोसोर बारबाय। जानो माइरं गरसेबो गैया आदा। अन्नानै बे खेबसेखौल' हरथारदो सेरसेब्लाबो। आं खामानि मावना मोननाय फैसाखौ मोनब्लानो नोंनिखौ सुख'नोसै। नोंना सिगां लानाय दाहारफ्रानो हाजार जाना दं दैमालु। आं हानाय नङा दे भाइ नोंनो बाखि होनो। सिगांनि बाखिखौ सुख'ग्रोदो। फैगौ सप्तायाव होनो हायाबा सुतसो बारायनोसै आं। दा सोरनाव दाहार बिना मोनबावगोन आं? जेरैबो लामा होथेजोब्बाय। खामानिबो नागिरना मोनला। मादि जाबावनांगौ? माहाजोननाव दाखालि खामानि मावनायनि फैसा मोननांगौ दंमोन। बेखौनो बिहैनांगोन। फुंनिफ्रायनो दैमालुनि उदैयाव जेबो गैया। उखैनाय उदैखौ लाना बियो माहाजोननि न' फारसे थाबायलांगासिनो थानायसै। आदा, आं दाखालि खामानि मावना मोननो गोनां फैसाखौनो बिनो फैदोंमोन। आखायाव थाव संख्रि बायनो गरसेबो गैयैखाय बिनो फैबाय आं। माला खामानि मावना होनायनि फैसा? बै सानथाम सिगां बन दानना होनायखौनो बुंदों नामा नोंलाय? औ आदा। बै सानखालिथ' आं नोंखौ खामानि मावनायनि बदल ओंखाम जाहोहरखादों। बावबाय नामा सबायजों दाउ लकेल जाहोहरनायखौ? माने नोंनो गोथाव जाहोनानैबो गथायनांगौ जाहैबाय नामा? बहाबा नुदों नों? आं खोथाखौ बिदि होनना सानाखैमोन आदा। होमबाबो गरनैसो मोनब्लालाय मोजां जागौमोन आरो। बिदिसो नों मानसिया? मोनजानानैबो मोनजायै होनग्रासो साला नों। ओंखारलां बेनिफ्राय। नों गैजारोङै ओंखारलां। आरो दा नुजाफैथारसै। दैमालुआ सिरि थाना माहाजोननि खोथाखौ खोनासंनांनायसै। फंसेबो खोथा बुङालासिनो बियो न' फारसे थाबायलांनायसै। हे इसोर, मादि जाबावगोन बे जिउआव? सानफ्रोमबो आंखाल, जेरावबो खामानि नागिरना मोनला। दाहाराबो बांलांगासिनो। जिरायना लामा नायबाय थाबा जानाय नंला। रुवा लाना हाग्राबारि फारसे दावबायलांनांसिगोन। बजासे बजानै जा बन मोनो फाननांगोन। दैमालुआ दंफां दानगासिनोमोन। बे समावनो बिनि नोजोरा सासे मानसिनाव गोग्लैनायसै, जाय हायाव गोग्लैना दंमोन। गिनायजों बियो आगदा आगसि नायदिंगासिनोमोन, जेन बियो सोरनिबा नोजोरनिफ्राय थाखोमागासिनो। मा जादों आबौ? नों बे हाग्राबारियाव बे हालोदाव? फिसौ, आंखौ सानैसो दुथां मानसिफोरा बुथारनो नागिरगासिनो। बिसोरनो आंनि दाउखौ नांगौ। बे दाउआ साधारन दाउ नङा। बे दाउआ हरसेनि गेजेरावनो रोजासे दाउदै दैयो। रोजासे दाउदै? आबौ, बिदिलाय बोरै जाथावो? बे दाउआ मासे गोमोथाव जादुनि दाउ। जायनावनो बे दाउआ थायो बियो हरसेनि गेजेरावनो माहाजोन जानो हायो। दा दुथां मानसिफोरा बे दाउखौनो नागिरथिंगासिनो। बेखायनो आं दाउखौ लाखोमा खारगासिनो। फिसौ, आं सानोदि नों सासे मोजां मानसि। बे दाउखौ आं नोंनि आखायाव गथायबाय। नाथाय मोनसे खोथा, बे दाउखौ नों माब्लाबाबो बुथारनो मोना। बेनि दाउदैखौ फानना नों गोजोन खुसियै जिउ खुंब्लानो जाबाय। आरो बयनिख्रुइबो गोनांसिन खोथा, बे दाउनि सोमोन्दै रावखौबो दा मोनथिहो। जेब्ला बिनि सोमोन्दै मानसिफोरा मोनथिनो मोनगोन, अब्लाना नोंनि जिउआ रैखायाव दं, ना बे दाउनि जिउआ? नाथाय आबौ, आं एसे गिदिर बिबानखौ बोरै लानो हागोन? नों बोसोरसेनि थाखायल' बे दाउखौ जोथोन ला। बोसोरसे उनाव आं गावनो नोंनि न'आव फैना दाउखौ लांफैगोन। अब्लासिम बे दाउआ नोंनि गासै रांखान्थियारि जेंनाखौ फोजोबना होगोन। नाथाय गोसोआव लाखि, लुबैसुला दाजा।
बेबादि बुंना बोराया अरनबारि सिङाव हाबलांनायसै। जानांगौ इसोरानो आंनो लामा देखायहरबाय। बैसाङाव गोलांना दैमालुआ मोनसेल' खोथाखौनो सानगासिनो थानायसै दि माला सोरांगोन। हे इसोर, होमबा दाउआ थारैनो जादुनि दाउ मारसो नामा? ना आं सिमांसो नुगासिनो? एसेबां बुरजा दाउदै? दैमालुआ मोजाङै दैसे दैसे सामलायना दाउदैफोरखौ खादायाव जमा खालामनायसै आरो हाथाय फारसे फाननो लांनायसै। ओइ दैमालु, बहानि एसे बुरजा दावदै लाना फैखो? आंनिनो, रावनिबो नङा, आंनिनो दाउदै। नोंनि दावदै ना नोंनि दाउनि दावदै? औ, आंनि दाउनि दाउदै। बयनिख्रुइबो थाजासिन आरो दामाबो खमसिन। न'नि दावदै? साला फागलालाय, बहानि एसे बुरजा दावदै मोनबोखो? रोजासे दावदैया दसे समनि उनावनो जोबनायसै। दैमालुआ दावदै फानना एसेबां बुरजा रां खामायनो हानायसै जेसेबां रांखौ बियो बोसोरसे खामायनानैबो दांनो मोननाय नङामोन। बेबायदियैनो समा सानफा एफा बारलांगासिनो थानायसै। सानफ्रोमबो अखानायै फुङाव दाउ गन्द्राया जोंखोल दावदैजों आबुं जाना थायो आरो दैमालुआ बै दावदैफोरखौ फानना गादा गाद्रां थाखा खामायनो हमनायसै। लासैयैनो बियो गावनि दावदैनि गंसे दखान खेवनायसै। दावदै, जोंखोल दावदै, लांफै आदै मादै आबौमोन, जोंखोल थाजा थाजा दावदै। बे मालायनाव खामानि मावलाबायग्रा मानसिया दिनै बोरै माहाजोन जानो हाखो? हो? बेनोथ' बेनि थाखायनो जोंनाव बारा कास्टमार फैबांला। बेसो कास्टमार माखा बोना लांजोब्बाय। नंहाबा माथो, दाहारजों सोलिग्रा मानसिया दिनै जोंनोनो दाहार होनो हाग्रा जाबाय। बिदि नायबाय थाबा जानाय नंला। थिग गैयाथ', कास्टमार बांनायनि अजा बेजानावसो खारथिं हैदोंमोन नामा बिलाय? नायबाय थाजानाय नंला सालाखौ, जोंनि खामायनो गोनांखौबो बिसो बोना लांजोब्बाय। नोजोर होनांगोन, बिखौ नोजोर होनांगोन। बिदिनो जोंखोल थाजा थाजा बिदै दैबाय थानांगोन दै नों। बोरै दैयो नोंसो मोनथिसिगौ। सानसेयावनो रोजासे बिदै। नोंनि थाखायनो दिनै माहाजोन जानो हाबाय आं। नों आंनि जिउआव आइ लोक्षि जाना फैदों। नों नङाबा आं दिनै माहाजोन जानो हानाय नङामोन। नों आंजों सम बारलांहोनाया बोसोरसे जाथारसिगोन, सानसेल'सै। खोथा होखानाय बादियै नोंखौ नोंनि असे बिगोमाया लांनो फैसिगोन। आं गोसोखांगोन नोंखौ। दा गन्द्रानिफ्राय बायजोआव ओंखारलांनाङा, मोनथिबाय? सैमा गिदिंथिंगासिनो बायजोआव। बिदिसो होमबा घटनाफ्रा। दैमालुनि खाफाला बे दाउनि थाखायसो जोंखोलदों होमबा गाहाम बुस्थुआनो आखायाव नांदों र'। गोरलैयै हगारजानाय नंला। हरनि समाव दैमालुआ दो उन्दुलांगासिनोमोन। बे समावनो गेरलाया दैमालुनि दाउ गन्द्रायाव हाबनायसै। हाबाब सोरगिदिं दावदै, नंमारगौसो होमबा खोथाया। आरे, बहा थांखो दाउआलाय? सैमायासो बोना लांखो ना सियालासो अरना लांखो? सोरगिदिं नागिरजोब्बाय आं, नाथाय बे दाउआ बहा थांमारखो? गोरोन्थिया आंनिनो जाबाय। आंनो दो उन्दुलांना थाल लायासै। आरोथ' बिगोमायाबो बे साननैसोनि गेजेरावनो दाउखौ लांनो फैसिगोन जानांगौ। दा मा जाबावनांगौ दे? नै, माथो दंमारोसो दावदै माखासेया। नाथाय बहा थांखो बे दाउआलाय? दैमालुआसो मोनलांफिनबाय नामा? बिब्दिब्लाथ' जारला जाथारगोन आंना। बे रोजासे दावदैजोंलाय आंनि फालांगिया बोरै सोलिनो हानो? बे दाउआ बहा थांमारखो? बनफारा गामिनिफ्राय दरनैसो गामि बारबोना सोरगोफुरि मुंनि दरसे गामि दंमोन, जेराव सोमदोन आरो जगेश मुंनि सानै बिदा फंबाय थायोमोन। हा बहाथो थांखो सासेयालाय? ओंखाम जानो नुवाखै माथो आं मानसिखौ। नोंना फंबाय मोजाङा थांलायबायदां सैमा आइथिंखौ लाना गामि गिदिंथिंनो। मावनो दांनोथ' जेबो रोंखाया।
बिदानि सायाव उदां उदां जाग्रायालाय बोरै खामायनो दा गामि गिदिंखांब्ला खिखौ जानो खावब्ला नुजाफैसिगोन आरो दहाय बन सिननो थिनदोंमोन आं खि फुद्दा बहाथो मावना होखो हाया आं बिखौ संना जाहोबाय थानो हाया बिदिसोना बियो र' फैथों बे मानि बार जेवनाय मोनदों बियो र' दा फैथोंल' बियो ओरैनो मोनजानायखाय बारदोंना बियो र' मा देवानि ओइ बहा थैना दंहैयोमोन नों आं खामानि नागिरहैदोंमोन माहाजोनफोरनाव खामानि सिनाया नामा आं खामानि नागिरग्रा मानसिखौ मोनथिखाजोबो आं नोंनि थगायनायफोरखौ हायाथ' नोंखौ जाहोबाय थानो आफाया नोंनि मुंनि माइरं दोनलाङाखै बे न'आव आं सानफ्रोमबो खस्थ' मावना नोंखौ जाहोबाय थाग्रा आरो नों उदां उदां जाग्रा हो आदा नों बेफोरखौ मा बुंगासिनो आंहा बिसि दं आरो लासैनो गथ' गथाय लानोबो सम जागोन आंना न'खर बांगोन आंहाबो साननो गोनां जायो नों खामायना जा एसे रां होदोंमोन दा बेबो न' खरसायावनो जोबजोब्बाय हायाथ' आं नोंखौ जाहोबाय थानो हाया बिदानि बेबादि खाब्रां रावा सोमदोननि गोसोखौ दुखुजों आबुं खालामना होनायसै नोंना फंबाय मोजाङा ओंखाम जालायाखै बरायना लायोब्लासो जाफैगोनदां थाथों दरखार गैया जोंहासो माइरं एरगोन बेफोरथ' थिगानो नाथाय मा थैजासिम बे न'आवनो थासिगोन नामा बिलाय माथो खालामनो हानो आंबोलाय मोजां जाथों होनना रायनोल'सो हागोन आं नोंनि खर'आव खि माखासे दं एसेबो साननो रोंला नोंना फंबाय मोजाङा दासो एम्बु सुथ्र बायदि सिरि गाबोन समफोरनो हिनजाव लाबोगोन हिनजावा नंनायनि नङैनि बायदिसिना एरना खोन्थागोन आरो जोंजों नांज्लायगोन खिन्थु खोन्थाखाबाय दे आं बे न'खौ बाहागो मोननायाव बोखावनो हाया जोंहाबो देनां गथ' गथाय थागोन बिसोरनो जेबो थोनायानो नङा माथो होमबा दालाय माथो खालामनाया मोजां जागोन मा खालामनो हागोन नामा नों बिखौ जाहोबाय थानो आंना हले थोनबाथोन बाथोनसो गाबोन नों बिखौ थोंजोङै बुं फैसा खामायना लाबो नङाबा बे न'निफ्राय ओंखारलां होनना ना गिबाय फंबाय मोजांखौ नाथाय बिदि होखारनायनि खोथा बुंनाया मोजां जानाय नङादां दे आंनो ओंखारलांनोसै होनबा बे न'निफ्राय जासिगोन दे मोनथिबाय आं हिनजावनि ब्रा ब्रा बुंबाय थानायलाय जगेशनि गोसोआ सोलायलांनायसै नै सोमदोन खोथाखौ मोजाङै गोसो होना खोनासं आफाया बे न'खौ जों सानैनि मुङाव खावसे राननानै होलांदों नंगौ नाथाय नों दा आंनि खामायनायनि सायावसो जागासिनो आदाया मा बुंनो नागिरदों बुजिना मोनाखसै आङो बुजिना मोनलायै माथो गिदिर खोथा बुंखो आं होमबा आं खोथाखौ थब्लं बुंनोसै नों बे न'खौ नागारलांदो नङाबा दिनैसिम नों आंनि खामायनायजों जा एसे जादों लोंदों बेखौ फैसाजों सुख'दो जाबाय दा होमबानो बिदानि खुगानिफ्राय बेफोरखौ खोनानो मोनना सोमदोननि मेगननिफ्राय मोदै गनो हमनायसै बियो जेबो बुङालासिनो थफ्ला बोननायसै आरो न'निफ्राय ओंखारलांनायसै आंखौ आंनि असे बिदायानो बुजिनो हायाखसै बे संसारालाय बहा बुजिनो हाबावगोन आंनि फालायाव मानो दुखुल' गोग्लैयो बनफारा गामिनि स्रां अखोराङाव जोमै गिदिंथिंगासिनोमोन बै सानखालि बोसोरसे सम आबुं जानायसै जाय दिनखालि बोराया दाउखौ दैमालुनि आखायाव गथायदोंमोन हाग्रा गेजेरजों जाना सासे बोराया बनफारा गामियाव सफैनायसै बिनि गोसोआव मोनसेल' मिजिं थिनाय दंमोन सम फैबाय आंनि फिसाजोखौ न'आव लांनायनि बोराया मानसिफोरनाव सोङै दैमालुनि न'सिम सफैनायसै दैमालु न'आव दंना गैया आंसो
बायजोआव नुजाफै दैमालु मारै जाखो खोथाफ्रा माथो जेबो बुंला मानो एसे सिरि मा जादों दैमालु आबौ आंखौ निमाहा हो आबौ आं नोंनि होलांनाय दाउखौ रैखा खालामनो हायासै खना गिदिं नायगिरजोब्बाय आं दाउखौ सैमाया अरथारना लांबाय नङाबा सोरबा खावना लांबाय जानांगौ आं नोंखौ बुंदोंमोन ना मोजाङै जोथोन ला होनना होमबा बेफोरखौ खालामनायनि मा मुलाम्फा जाखो बियो नोंनि थाखा खामायना होग्रा दाउल' नङा बियो आंनि खोमसिथियाव जोंखांनाय मिजिंनि सोरांसो नों बिखौ मानो जोथोन लायासै दैमालु मानो आं बिखौ समाव जाहोयो लोंहोयो मोजाङै जोथोन लायो नाथाय थांनाय हराव मा जाखो आं गावनो हमना मोनासै दा मा जाबावगोन बिदि जिंगा सिबाय थाबा जानाय नङा दैमालु जेसे थाब हायो दाउखौ नागिरनांगोन आंनि गोसोआ बुङो बियो दाबो मोजाङैनो दं दा आं बहा थानो बहा थांनो सोरनि थाखाय थांना थाबावनो जानांगौ आंनो गाज्रिमार दाउ आयौ एसे गिदिर जिबौ दैमालु खोनादोंना दाउनि गाबनाय सोदोब औ आबौ बे जोंनि दाउआनो जाथारगोन नों सोर जाखो सेंग्रा नों बे दाउनि जिउखौ रैखा खालामबाय नोंना गोसोआ गोग्गो दै बादि गोथार गुबुन जानायमोनब्ला बे दाउखौ बुथारनासो जागौमोन जोबोर साबायखर बे दाउआ माने नोंनिसो नामा औ फिसौ बे आंनिनो दाउ आंनि गोरोन्थिनि थाखायनो बे दाउआ दिनै खैफोदाव गोग्लैदोंमोन नाथाय नों रैखा खालामबाय नाथाय नों बेहाय थफ्ला थफ्लि लाना मा जादों आंनि मुङा सोमदोन आंखौ आदाया न'निफ्राय होखारहरबाय आदाया बुङो आंलायनो जेबो मावा दाङा बिनि सायावल' जायो आंनि खामायनाय फैसायाबो जोब्बायमोनबा बेयावनो आंनि आदाया आंखौ होखारहरबाय दा आं न' गैजायै जाबाय बहा थानो जेबो राहा गैलिया नों जिंगा दासि नों आंजों मोनसे जायगायाव थौफादोल' मानोना दा सम फैबाय बोसोर सिगांनो नेना थानाय खामानिखौ मावनायनि सम फैबाय रहस्यखौ खेवनायनि हाग्रा गेजेराव आंहा मोनसे फिसा न' दं नों बैहाय आंजों थौफादोल' सम फैबाय दिनै आं बै खामानिखौ मावनो लागासिनो जायखौ आं बोसोरसेनिफ्रायनो नेना दंगासिनोमोन बे दैखौ लोंदो दसे सम उनाव मेगन सिगाङाव बिसोर नुनो मोननायसै सासे समायना सिख्ला दैमालु आरो सोमदोन सानैबो जोबोर गोमोहाबनायसै आफा आं थारैनो आंनि असे महरखौ मोनफिनमारबाय आफा राबथि आइ बोसोरसे आं नोंनि रैखाथिनि थाखाय गिदिंथिंबाय दा थारैनो नों मानसि महर मोनमारबाय आइ राबथि नोंखौ बोसोरसे जोथोन लाग्राया नैबेनो दैमालु आरो नोंखौ जिबौनिफ्राय रैखा खालामग्राया बेनो सोमदोन रोजा साबायखर आदा नों गैयामोनब्ला आं दिनै जिबौजों जाजागौमोन आरो माब्लाबाबो मानसि महर मोनफिननाय नङामोन आंनि आफानि सिमाङाबो बायग्लिजोबगौमोन नोंसोर गुबुन दुथां मानसिफोर बादि नङा आरो आदा सोमदोन नों थारैनो जोबोर गोहोगोरा नोंसोरनि गोजोननायावनो आं गोजोनफाबाय नाथाय बेफोर बोरै जाखो आरो नोंसोरो सोर जाखो आं देंखोफुरि रायजोनि राजा राजेन्द्र बर' आरो बियो आंनि फिसाजो राबथि आं नोंनो गासैबो खोथाखौनो फारसेनिफ्राय खोन्थानोसै सानसेखालि आं शिकार खालामनो हाग्राबारि फारसे ओंखारलांदोंमोन आंजों लोगोआव आंनि फिसाजो राबथियाबो फैफादोंमोन हाग्राबारियाव आंनि नोजोरा मासे मैनाव गोग्लैनायसै
मैखौ नुना आं बोरला गावनो थिखोनायसै नाथाय आंनि गावनाय थिरा मैनाव नङा सासे हौवासा गथ'नावसो नांहैनायसै जाय गावनि लोमजानाय बिफानो फिथाइ सामथाइ खागासिनोमोन सोलेराव थै लाना बियो जेनथेन गावनि बिफानि सेराव सफैनायसै दसे सम उनाव जेब्ला जों सिङाव हाबफैयो अब्ला बै गथ'आ जिउ गोमाबायमोन बिफानि दुखु आरो रागाया मोनसे सावाव सोलायनायसै महाराजा नों आंनि फिसानि थैखौ बोहैहोबाय नों बिनि हांखौ सिख'ना लाबाय नोंनि सिखार खालामनायनि थाखायनो आंनि फिसाया जेरै थैनांबाय नोंनि फिसायाबो बिदिनो सोरबा सिखारिनि नोजोराव फैनाय जागोन बिनि महरा दानो दिनैनो मासे दाउआव सोलायलांथों बिनि बिदि बुंनाय लोगो लोगोनो आंनि फिसाजोआ मासे दाउआव सोलायलांनायसै अब्ला आं बिनि आथिं हमना निमाहा बिनायसै बे समावनो हौवासाया गोमोथावै थांखांफिननायसै बियो हां थोनो जागासिनोमोन बिफायाबो थैहांथारमोन फिसालाखौ फाहामफिननो हानायनि खाबु नुना बियो बुंनायसै आं आंनि साव होनायखौथ' लाफिननो हानाय नङा नाथाय मोनसे लामा होलांगोन आं मा लामा दे गोख्रैयै बुं मा लामा गिबियावनो नों आंनि फिसाखौ फोथांनांगोन आरो नैथियाव नों नोंनि फिसाजोखौ बोसोरसेनि थाखाय गावनि रायजो आरो नोंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजानाव दोननांगोन जिहेथु नोंनि फिसाजोआ मासे दाउ बिखौ बे मुलुगाव उदां हगारनाया बिनि जिउनि थाखाय मोजां जानाय नङा बेखायनो नों नोंनि दाउ महर फिसाजोखौ सोरबा एरैबादि सासे मानसिनि आखायाव बोसोरसेनि थाखाय गथायनो नांगोन जाय अनसुला जाय नोंनि फिसाजोखौ खहा खालामनाय नङा नाथाय जेसेबां गोसो मोजां मानसिब्लाबो बियो मासे दाउखौ आंनि थाखाय मानो जोथोन लागोन बिहा बेहाय मा मुलाम्फा बेखायनो नोंनि फिसाजोआ जेब्लानो नोंनि नोजोरनिफ्राय नोंनि रायजोनिफ्राय गोजान जागोन बियो हरफ्रोमबो रोजासे दावदै दैगोन जाय गुननि थाखाय बिखौ फिसिग्राया मोजाङै जोथोन लागोन आरो बोसोरसेयाबो गोजोनै बारलांगोन बेबादि बुंना बियो जिउ नागारनायसै नाथाय बिनि बुंलांनाय रावफ्रा अमर जाना थालांनायसै बै सानखालिनिफ्रायनो बयबो साननायसै दि आंनि फिसाजोआ ऋषिमुनिफोरनाव सोलोंसा जाहैबाय आं आंनि फिसाजोखौ लाना दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम गिदिंथिंगासिनो थानायसै आंनो सासे एरैबादि मानसिनि गोनांथि दंमोन जाय लुबैसुला नङा आरो जायनि गोसोआ सैथोजों बुंफबनाय दैमालु आं साननैसो नोंखौनो नोजोर होगासिनोमोन थाङै थुङै सानसेखालि आं नोंनो आंनि फिसाजो दाउखौ मोनसे फावनि गेजेरजों गथायनायसै जेराव जेन सोरबा आंनिफ्राय आंनि दाउखौ सिख'नो नागिरदोंमोन नाथाय थार खोथाया बेमोनदि रावबो आंखौ होसोआखैमोन दैमालु नों आंनि फिसाजो दाउखौ जोथोनथ' लादोंमोन नाथाय जोबथि सानखालि जोथोन लानो हायासै नाथाय दिनै सोमदोन नों बे गाज्रि थासारियावबो मासे दाउखौ रैखा खालामबाय आफा आं बेनि थाखायनो दिनै आंनि बे जिउखौ मोननो हादों आंनि बे नैथि जिउआ नोंनि थाखायनो महर मोनदों आदा सोमदोन खोथाखौ आं थोंजोङै बुंनोसै आं नोंखौ आंनि जावायसो महरै गनायखाबाय आंनि फिसाजोआबो नोंखौ फसायखाबाय जानांगौ आरो आं फोथायोदि नों बिखौ जेब्लाबो रैखा खालामगोन होमबा नों दा मा सानो नों राबथिखौ हाबा लानो राजि महाराजा आंथ' सासे गोरिब मानसिसो नाथाय जुदि नोंथां आरो राजखुंग्रि सानैबो आंखौ गनायोब्ला बे आंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन खोथा आरो इसोरनि बोर सारस्रि हरनाय जागोन राजखुंग्रि आरो सोमदोन सानैबो हाबानि थाखाय राजि जानायसै महाराजायाबो गावसोरनि रायजो फारसे दावबायलांनो थागथियारि खालामनायसै